खुलुमबाय निउस 24 बड'लेण्डआव बयखौबो बरायनानै दिनै आं कनक चन्द्र बर'आ निउस 24 बड'लेण्डनि स्टुडिअ'आव बुहुमनाङैनो करोना भाइरासजों साग्लोबसारनाय बुहुमाव माखासे दुखुथियाफोरनो माइरं रानदों गावबा गाव गामिनि आरो गावबा गाव हालामनि गासै सांग्रांथि रायजो बिथांमोना बिटिसि हालामनि गोबां जायगायावबो गावबा गाव माइरं दालि फैसा खांनानै जायफोरा गैजा रोङि हाजिरा मावना जानाय बिथांमोननो माइरं अनसुंथाइ होनायखौ नुनो मोननाय जादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सोमलेगुरि गामि लाइमोन आफाद आरो फरायसा आफादा जयै लोगो नांनानै बिथांमोना 30 न'खरनो जायफोरा हाजिरा मावग्रा बिथांमोननो जयै माइरं खांलायनानै न'खरसेयावहाय 3 केजि माइरं आरो दालि आरो आलु बिथांमोना अनसुंथाइ हिसाबै मदद हैदों। रिपर्ट दैथायगिरि अनसुला बर' निउस 24 बड'लेण्ड। डनेसन न'आवनो थाबाय था माइरंफोरा डनेसन 3 केजि डनेसन होदो आरो आलु सेरसे संना जाबानो जाबाय सेंग्राफोरा डनेसन 3 केजि डनेसन होदो आरो आलु सेरसे संना जाबानो जाबाय गिबियावनो आङो गासै पर्टेल मिडियानिसिम सिमलिगुरि गामि लाइमोन आफाद आरो लोगोसे सिमलिगुरि गामि गुदि बर' फरायसा आफादनिफ्राय नोंथांमोन बयनिसिमबो मोनाबिलिनि साबायखर बावबाय। दिनै नैबे समाव सिमलिगुरि गामिया बा नैबे करोना भाइरासखौ लानानै दिनै सिमलिगुरि गामिया माने थांनाय 24 मार्चनिफ्राय जि लकडाउन सारा बिश्वआवनो फोसावदों आरो लोगोसे भारतनि प्रधान मन्त्रियाबो बे लकडाउनखौ फोसावदों आरो बे फोसावनायनि गुबै जाहोनानो जादों कभिड-19 थामहिनबा करोना भाइरास। जाय करोना भाइरासआ दिनै सारा मुलुग हादोरावनो बियो गोसारनानै सुबुं माहारिनि थांना थानायनि जि मोनसे गिख्रंथाव बेखौ दिनै फोथैबोदों आरो बे असिला आरो नोजोरखौ लानानैनो दिनै सिमलिगुरि गामि लाइमोन आफाद आरो लोगोसे सिमलिगुरि गामि गुदि बर' फरायसा आफादा जथायै दिनै सिमलिगुरि गामियाव रायजो जानाय बे दुखिया न'खरफोरखौ जायफोरानोखि दिन हाजिरा खामला मावाबानो बिथांमोननि न'खरा सोलिनो हाया, बिथांमोना बोथिसे ओंखामनि थाखाय दिन हाजिरा मावाब्लानो बिथांमोननि न'खरनि माने अरदाबा जोङा, बैबायदि न'खरफोरखौ सिमलिगुरि लाइमोन आफाद आरो गुदि बर' फरायसा आफादा बिथांमोनखौ नायबिजिरनायनि गेजेरजों जोङो 30 न'खर जोङो नैबे सिमलिगुरि गामियाव जोङो नैबे 3 केजि आरो लोगोसे 1 केजि आलुखौ जोङो दिनै अनसुंथाइ बावदों आरो बिनि अनसुंथाइ बावनायनि गुबै माने कारनानो जादों जोङो दिनै भारत सरकारा जिबायदि आसनिखौ फोसावदोंब्लाबो बा मोनफैदोंब्लाबो बिथांमोना हयथ' सफैहोजोबनो हायाखै आरो बिनि थाखायनो बेखौ नायबिजिरनायनि गेजेरजों दिनै जोङो बेखौ राननो हमदों आरो बे राननायनि गेजेरजों जोङो जोबोद खाफाल गोनां होननानै बुंनांगोन। मानोथो होननानै बुङोब्ला नैबे जि अनसुंथाइ होनाय थारै बियो जोंनि थाखाय भाग्यनि बाथ्रा होननानै बुंनांगोन। बेबायदि हालोदाव बेबायदि परिस्थितियाव जोङो दुखिया न'खरनि सुबुंफोरखौ जुदि जोङो अनसुंथाइ होआब्ला थारैनो बिथांमोना राननानै मोनजायैनि थाखायनो असिला नांनानै हयथ' करोना भाइरासनिख्रुइ बांसिनसो गावनि जिउखौ फोजोबना लानो गोनां जागोन। दिनै जोङो सिमलिगुरि गामिया नङा होनब्लाबो जोंहा 100नि बांसिन न'खरजों दाजानाय बे मोनसे गामि आरो बे गामिनि सुबुं अनजिमाया 300 बा 350नि गेजेराव दङ आरो बेयाव जों बांसिन 80% नङा 90% गोरिब न'खरजों गेग्रेब न'खरजों माने न'खर संसार खुंनो गोनां जादों आरो बेयाव जोङो मोननै धोरोमनि मानसि जायखौ जों आदिबासि आरो बर' जों बे गामियाव जोङो जथायै थादों आरो जायनि थाखाय जोङो आदिबासि न'खर आरो बर' न'खरखौ जों जथायै जों 30 न'खर जायफोरानोखि माने माइ माइरं बिथांमोना बायनानै जायो, खेथि बाथि गैया, दिन हाजिरा मावनानै जायो, जों बिथांमोननो बे अनसुंथाइखौ जों होदों आरो जों बेखौनो आसा फारिदों बे अनसुंथाइनि गेजेरजों जाहाथे बिथांमोना दिनै भारत सरकार आरो दिनै सारा बिश्वआनो होनाय जि नेमखान्थि आयेन कानुन बिथांमोना बेखौ मानिनानै सोलिबोदों आरो बिथांमोना दिनै न'खरावनो थानानै बिथांमोना बे माने लकडाउननि गासै नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलिदों आरो जायनि थाखाय जों बिजिरनानै मोनदों आरो बे लकडाउननि बाथ्रानि गेजेरजोंनो दिनै जानो हागौ दिनै बिश्वआव बा भारतबर्षआ थांनाय नरेन्द्र मदिया फोसावनायनिफ्रायनो बे लकडाउन आरो ससियेल डिस्टेन्सनि गेजेरजों दिनै गोबां रोखोमनि भारतआव 100% सुबुंखौ भाइरास मोनाखैब्लाबो
दिनै एसे बांनानै 3,500 सुबुङा दिनै बे बेरामजों साग्लोबदों आरो दासिम 91 जों सुबुङा बे भाइरासजों नाख्रेबजानानै दिनै हयथ' जिउ गारनांदों। दा बेखौनो जोङो सिमलिगुरि गामि लाइमोन आफाद आरो गुदि बर' फरायसा आफादा बेखौनो खावलायगोन जाहाथे सिमलिगुरि गामिनि गासै रायजो राजाजों लोगोसे बे डिमाकुसि हालाम आरो लोगोसे बिश्वनि गासै माने भारतनि गासै सुबुङानो जाहाथे बे लकडाउन नरेन्द्र मदिया फोसावनाय बेखौ जाहाथे मानिनानै सोलियो आरो मानोना बेयो जोंनि थाखायनो जों सुबुं मानोना सासे सुबुङा थांना थायोब्लासो गंसे न'खरा थांना थागोन आरो गंसे न'खरा थांना थाबासो गंसे गामिया थांना थागोन समाज थांनो हागोन बे गामिया थांना थागोन बे ओनसोला थांना थागोन बिटिआरआ थांनानै थागोन आसामा थांना थागोन भारतआ थांना थागोन आरो सारा बिश्वआनो थांनानै थागोन आरो जुदि दिनैनि बे गिख्रंथाव कर'ना भाइरासजों जुदि साग्लोबनानै दिनै नङा होनब्लाबो दिनै थांनाय चाइनायाव जागायजेननानै दिनैसिम 62,000नि सुबुङा दिनै खासि बिसि बे कर'ना भाइरासजों जिउआ दिनै जोबनांबाय आरो बिनिनो 10 लाखनि बांसिन सुबुङा दिनै बे बेरामजों साग्लोबनानै थानांदों आरो बे मोनसे बाथ्राया बेनो दिनै बेजों जोङो बेरामजों साग्लोबजानानै थादोंब्लाबो किसु जोङो पजिटिभनिफ्राय जोङो नेगेटिभखौ जोङो मोननो हादों आरो बेखायनो दिनै भारत सरकारा फोसाबनाय दिनै डक्टर नार्स आरो बायदि रोखोमनि प्रखाखन बिथांमोना दिनै दिन रात जोंनि थाखायनो जोंनि जिउखौ बासायनो थाखायनो बिथांमोना दिनै लकडाउनखौ नोजोर बोनानै गोबां माने सहरे नगरे गासै खनना खनला बिथांमोना हर सान मिथिया माथे मेंनाय उखैनाय गैयालासे जोंखौ दिनै डिउटि होनानै जोंखौ दिनै बिथांमोना जोंनि लाइफखौ सेभ खालामनो नाजादों बेनिखायनो जोङो बिथांमोना होनाय गासै नेमखान्थिफोरखौ जों मानिनांगोन आरो बे कर'ना भाइरासनि थाखाय जोङो गोबां रोखोमनि रांखान्थिनि गोनांथि जों बा रांखान्थि थानायाव माने थाखा फैसा थाब्लाबो जों बेखौ जोङो बासायनो हागोन बे नङा थाखा फैसा गैयाब्लाबो सरकार होनाय जि ससियेल डिसटेन्स आरो बे लकडाउन बे मोननै माने ओंथिखौ सासे सुबुङा जुदि गोरबोआव बजबनानै बेजों नेमखान्थि बायदि सोलिलांब्लानो थारै बे कर'ना भाइरासआ जों सुबुंनिफ्राय गोजानाव थानांगोन होननानै आं बेखौ फोथायदों आरो दिनै आङो सिमलिगुरि गामिनि गासै रायजो राजाखौ जोबथाया बुलियाव आं बेखौनो खावलायदों जाहाथे थांनाय 24 खालारनिफ्राय जि लकडाउन फोसावबाय 14 एप्रिलसिम आरो दाखालिनि मिडियाफोराव होबावदों 4 मेसिम थारैनो बिखोना जुदि जामारोब्ला नोंथांमोना खुनु गिनांगौ बा माने गिनांगौनि बाथ्रा गैया बा नोंथांमोना मोनजानाय नङा बेबायदि नङा दिनै सरकारा गोबां रोखोमनि आसनिखौ जोंनो धोनि गोरिब गासै सुबुंनोनो भारतआव गासै माने 133 लाख जनसंख्यानोनो बिथांमोना माने बे अनसुंथाइखौ फोसावदों आरो गिबियाव बिथांमोना बांसिनै जायफोरानोखि दुखिया श्रेणी मानसि बिथांमोननो फारि बिथांमोननो होग्रोगोन अनसुंथाइ होफैदो माइरं आरो आलु दा बेखौनो आं आजावबाय आरो जितियानिसिम माने बेमार आजारा जोबा बेसिमहालागै आं न'खरनिफ्राय ओंखारा आरो फार्स्टनिफ्रायनो ओंखारखायाखै खामानिया गोबावसिम बन्द' जाबाय गोबावसिमहालासै आरो जितियासिम बिदिनो आरो प्रब्लेमा माने जोंहा माने साबा परियाल दङथ' न'खराव साबा परियाल दङ जानाय लोंनाय एसे उसुबिदा आरो जोंहा खेथि बाथि गैया बिदिनो बेनो आरो दा सरकारनि अनसुंथाइ मा मोननो हाखो दिनैसिम सरकारनि अनसुंथाइथ' जेबो गैया जेबो मोनाखै आरो जे माइरं मोनफायबाय बे माइरंखौ नोंथांमोना दायो आजावनो मोन्दों ना मोनाखै माइरंखौलाय दिनै लायबाय फायनालाय खिन्थु बियो फैसा लायाखै होनना बुंदों आरो सरकारनि माइरंखौ दिनैसो मोनदों दिनैसो मोनदों आरो गोबाव दिन बन्द' जानायनि थाखाय जोंनि बे सिमलिगुरि गामिनि सेंग्राफ्रा बेखिना